माबा बहाय थाङो नों बहाय थाङो हो बेंगलर थांसै मामिजों थोबोदो थाबाय थो नोङो खेबैया जोंनि फिसालाया नै दिनै फ्लाइट गाखोगोन थो थाबाय थो फिसालाया दिनै फ्लाइट गाखोगोन फार्स्ट टाइम बेंगलराव थांगोन गुवाहाटि एयारपर्ट गुवाहाटि टु बेंगलर फिसालाया माबायदि मोनदों नै गावनि ट्रलियाखौ माबा ओरनाव नाय माथो गिमनांगौ जाखो ओरनावसै माबा माथो खारदों नोंलाय नों गोरों माथो गिनांगौ जाखो नोंलाय मारिदो मारिना लादो दे बेखौ एसे लुज खालाम नुबाय दा दानियालाय ओरै बोनांगौ राव जोंनि फिसालाया बेल मारिगासिनो सिट बेल नुबाय माबायदि फ्लाइटआ माबायदि नुबाय दे बाबा फ्लाइटआव गाखोनो मोना माबायदि मोनदों नों मोजां मोनदों फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स दा ने फार्स्ट टाइम गाखोदों दा जों दा जों दा बहाय थांगोन बेंगलरावहाय जों दा बहाय दं गुवाहाटियाव बे फिसालाया बिराद एक्साइटेड जादोंनो माबा गाखोनो मोना गासिबो माबा फ्लाइसिं एयार इन्डिया एक्सप्रेसआव गाखोदों दे एयार इन्डिया एक्सप्रेस बेबायदि गेटथार एयार इन्डिया एक्सप्रेसनि माबा जानोथ' नों मा मेगियो गोथाव जानो 300 थाखा लाखायो मोनसेयावनो गैखा ओमफ्राय आंथ' मासो जाबाय गाव खुबायमोन दा बाबा दा गोथाव दा मावखायो जानाया गोथाव दा बाबा आरो नांबावगौ नांले दा जों न'आव सहैला ओंखाम जादो दे आलौदोंना आलौवाखै जाखो फिसालाया होबाय जानाया स्पाइसि माबा स्पाइसि दंलै इयो चिकेन थुक्का ना माबा आंनि उपमा